सालबारि हायर सेकेन्डारि स्कुलनि आन्दाराव माने बिनि मुङै नेसिटनि आन्दाराव प्राय 8 कोटि टाका बाहाय सेंसन होनाय जादों आरो स्कुल बिल्डिंखौ गोदानै लुफिननो थाखाय बिनि रुला जाहैबाय गोजाम बिल्डिंखौ सिफायनानै गोदान बिल्डिं लुनांगौ दा आसामाव मोनसे बिकास जात्रा जागासिनो दं दैलि जोङो प्राय मोनफा डिस्ट्रिक्टआवनो बबेबा 300 कोटि बबेबा 500 कोटि बबेबा 700 कोटि सानसेयावनो जों अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं नङाबा फुजा होदों नङाबा बेखेवदों कमप्लिट जानाय खामानिफोरखौ दा ओंखायनो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे मोनसे बिकास जात्रा जादों गासैबो जिल्लायावनो मोनसे डेभेलपमेन्टनि जि प्रसेस बियो सोलिगासिनो दं एसे आगोलाव आङो फातिमाबाद सेकेन्डारि स्कुलनि थाखाय प्राय 2.5 कोटि टाकानि बाहायबो गोदान बिल्डिं लुनायनि हाबाफारि बाहायबो बेखेवदों आङो प्रजेक्ट आरो दा कक्लाबारि हायर सेकेन्डारिनि थाखायबो 7 कोटि टाका बाहायबो दङ आरो दा दुमनियाव मोनसे लर्ड जगन्नाथ बिनि नामाव मोनसे कमिउनिटि हल लुनाय बिनि थाखायबो आं प्रजेक्ट बेखेवगोन दाखालिनिफ्राय लानानै तामुलपुर बाक्सा चिरां बेबायदि आङो 600 कोटि टाकानि प्रजेक्टफोरखौ बेखेवबाय नङाबा आदारसिला बा अन्थाइ खाम्फा गायसनबोबाय दा आसामाव जेरैबो जौगानायनि जि मोनसे ढौ बे जौगानायनि ढौआ आसामखौ गासै भारतनि गेजेरावनो मोनसे बयनिफ्रायबो जौगासिननाय रायजोफोरनि गेजेराव गंबा बेबायदि रायजोनि गेजेराव मोनसे बेखौ खालामनायनि मोनसे थांखि लानाया जाफुंथांगासिनो दं जिहेतु माखासे समाव हाबदान थायो खामानि बेबाराव जिखिनि खामानि जादों बे हाबदान थानो मोना खारन बियो गोख्रैनो कमप्लिट जाजोबनांगौ बिनि बेबस्थाफोरखौ खालामनाय जादों आरो जायफोर प्रजेक्टफोरखौ जों फाउन्डेसन होदों बेफोर गासिबो सेंसन प्रजेक्ट टेन्डार जाबाय टेन्डार एलटमेन्ट जाबाय खामानिल' मावनो गोनां दा इलेक्सन कड अफ कन्डाक्ट फैनायनि आगोलनो बेफोरखौ गायसननायनि थांखिया जाहैबाय जाहाथे प्रेक्टिकेलि खामानिफोरखौ दा जोङो जागायनो हायो दा बिटिसि ओनसोलावबो प्राय जिल्लायावनो मैया दाखालिसो आङो तामुलपुराव सानसेयावनो प्राय 82 कोटि टाकानि बेबायदि प्रजेक्टफोरखौ बेखेवदों आरो चिराङाव दाखालि गासै 34टा प्रजेक्ट आङो सानसेयावनो बेखेवदों थिग बाक्सायाव बे जागासिनो दङ बाक्सानिनो नैबे सालबारि पार्क दिनैनिफ्राय हयथ' सालबारियाव बिकास जात्रानि खामानि बा हाबाफारिफ्रा आंनि बिथिंनिफ्राय दिनैनो जोबगोन आं बेवहाय आरोबाव गैबावला दा ओंखायनो बे जिखिनि जौगानायनि हाबाफारिखौ लादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बे आसामखौ श्रेष्ठ रायजो हिसाबै दानो थांगासिनो दं जिहेतु लकसभा बिसायख'थिया खाथि फैगासिनो दं इउपिपिएल हिसाबै माबायदि साखाफारा होनना फोरमायगोन इउपिपिएलनि प्रिपारेसना कमप्लिट जाबाय देरहानांगौआबो कमप्लिटसै जोंनि रिजाल्टआ जे रिजाल्ट फैगोन बे इउपिपिएलआनो देरहानाय फैखागोन खारन बे एनडिएनि केन्डिडेट जागोन इउपिपिएल हिसाबै गसङोब्लाबो खारन मित्रजोटनि केन्डिडेट हिसाबै जोङो बावहाय गसंनो नागिरदों बाहाय सोरबा बिपिएफ दं नबसरनियानि खोथा फैदों कंग्रेस फैदों बेफोर गासिबो हिसाबाव फैनाय नङा खारन बिपिएफ आरो नबसरनिया बिसोर मोननैजों समान भट मोननो हागौ बिसोरो जोंनि प्रतिद्वन्दी हिसाबै सासेल' गैया दा मोनसेल' हान्जा गैया बे मोननै हान्जाया जयैनो मोनसे प्रतिद्वन्दी होननानै साननो हायो जोङो आरो बिसोरनि भट शेयारा मोनसेया 1.5 लाख मोनसेया 1.5 लाखनि बारा जानाय नङा आरो जिहेतु बिपिएफआबो कंग्रेसजों मोनसे सावरायनाय गोरोबथा मोनसे लेनदेना सोलिबाय थानाय बिसोरनिया बे बुजिनो हाया बिसोरो माने कंग्रेसजोंबो रायलायो माने फारसेथिङै नरेन्द्र मदिजोंबो थानानै गभर्नमेन्ट सालायगोनबो होनो मन्थ्रिबो मोनगोन होनो बे मास्टार मावनो नागिरदों दा जुदि नरेन्द्र मदिया प्राइम मिनिस्टार जानायखौ लुबैदोंबा दा एनडिएनि ग्रुपखौनो बिसोर सापर्ट खालामनांगौ आरो जुदि फार्स्टिं नरेन्द्र मदिखौ प्राइम मिनिस्टार हिसाबै मानियोबो होनबाय फार्स्टिं डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो आसामनि मुख्यमन्त्रि हिसाबै मानियो होनबाय दा आसामाव नाथाय बे एनडिएनि एगेन्स्टआव कंग्रेसखौ मदद होनो ओंखारबाय थादों दा ओंखायनो बियो बिसोरनि जिखिनि रल बियो माने सन्देहजनक सोरखौ बिजाथि होननानै फोरमायगोन इउपिपिएलनिफ्राय क'क्राझार लकसभा बिजाथिखौ आफादगिरिया फोसावगोन आं फोसावा बे नियमनि बाहेरायाव आरो बियो सानसे साननैयावनो डिक्लेयार जासिगोन बुंनांगौ जेबो गैया खारन जोंहा 14 तारिखसिमसो सम दं दाबो जिहेतु जोबथि सोंलु हिसाबै जिहेतु प्रमद बर' बिथांखौ बिजाथि होगोन होननानै खुसखावा सोलिबाय थानाय खोनादों क'क्राझार लकसभायाव मा फोरमायगोन खुसखावासाथ' बयनिबो सोलिदों आंनिबो नाम ओंखारलाबायो प्रमद बर'नि नाम ओंखारो रेनगारानि नाम ओंखारो राजु नार्जारिनि नाम ओंखारो आरो सोरबा माने मा
बिके काजि बा सोरबा बिदि 7 जन 8 जननि नाम ओंखारदों सासेल'सो जागोन दा प्रमद बर'आ गाव आफादनि आफादगिरि आरो बिटिसिनिबो चिफ बिथाङानो जोंनि दैदेनगिरि बिथांखौ होयोबा माबायदि जागोन ना फोरमाय बेखौ जों दा रायलायला दे